Hello guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय। आङो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ लानानै नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांदो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामनानै आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला। गाइस मा फैयो नायनोसै। हासिबसो माथो एथला सिबना हामगोन। Kenapa kalau ada yang nak? Tambah deh. Par apa ini lain saya lagi pun. Kok sama tuh? Saya nggak punya hamgen. Kenapa kalau ada yang nak? Tambah deh. Sama apa ya? No. Harus tilai. Tangis tu kong. Tangis tu. अरे बहुत मनुष्य लग रहे हो मत करो रहने दो बहुत बुरे लग रहे हो तौबा थारा मूड खराब कर दिया Ei makara bustu. Papa. Kurang kamu ke bemat segera bisa kendam siang. Pengen naruh bemat tu. Sadan sih kena. Tasty water. Wow.